5 बोसोर सिगां जेब्ला अरना गावनि थैनाय मोसौखौ फबनाय जायगायाव फांसे बिफां गायनानै दोनदोंमोन, बै बिफाङा दिनै सनानि आपेल फिथाइ थायनानै होनायसै। अरना बै जाथायखौ नुनानै जोबोर गोमोहाबना बुंनायसै, आइया मा फिथाइ जाखो बेलाय? आंथ' बाहाय बेहेल बिफांसो गायदोंमोनलै। मा आपेल थां माथां सना थां माथां गोमो गोमो मा फिथाइ जाखो बेलाय? र' हाननानै नायनि आं। अरना फिथाइखौ हाननायसै। हाब माथो बेलाय सनासोमार। बियो माब्रै जाथावना? फांसे बिफाङा माब्रै सनानि फिथाइ थायनो रोंनांगौ जाखो? आंथ' बाहाय बेहेल बिफांसो गायदोंमोन। माब्रै बिदि सनानि फिथाइ थायखो बेलाय? मा आसरित जानाय जाखो बेलाय? जेबो बुजिनो मोनासै आं। जानांगौ गसाया आंखौ नाहरफिनबाय। गोबां मानसिफोरानो बे बिफांनि लामा सेरजों थाबायो आरो बे बिफांखौ नुनानै बयबो मानसियानो बिराद आसरित जायो आरो बे बाथ्राया गासैबो गामिनि सुबुंफोरनि गेजेराव गोसारहैजोबबायमोन। जेराव थाङो खालि बेनिल' बाथ्रा सावरायनाय खोनायो। जेब्ला गामिनि माखासे मानसिफोरा लामा सेरनि बिफां सायाव जिरायनानै बेनि बागै सावरायबाय थादोंमोन, बे समावनो सिगांनि बायदि मानजुआ फैनानै बिसोरनि सावरायनाय गासै बाथ्राखौ खोनाजोबो। हाब ज'नो मा सावरायदों आदामोन? हाब आदा, माथो खोनानो मोन्दों नोंनि फंबाय अरना 6 बोसोर सिगां थैनानै थांनाय मोसौखौ बै सुमलिगुरि गामि थांग्रा लामायाव फबनानै दोनदोंमोननो आरो बे मोसौनि मुङाव बाहायनो फांसे बेहेल बिफां गायनानै दोनदोंमोननो। खोनानो मोननाय बायदिब्ला दा बेहेल बिफाङा फिथाइ थायनायनि सोलायै सनासो फिथाइ थायदोंनो माथो। औ आंबो खोनादों बेबायदिनो। मा जायोथाय बे मानसि सासेजों? सिगाङावबो मोसौ लानानै फैबाय, माबा मोसौआनो सना खिग्रा जाबाय। मा जायोथाय बे मानसिजों बुजिनोनो हाला आं। हाब बेबादिसो जालायबाय नामा होमबा? आंलाय माथो जेबो खबरानो गैयामोन। बेबादि होननानै बियो बे बाथ्राखौ बिसिनो खोन्थानो थाखाय थाब न' फारसे ओंखारलांनायसै। नै खोनासंलाय, फंबाय अरना सिगाङाव थैनाय मोसौखौ बै सुमलिगुरि गामिनि थांग्रा लामा सेराव फबनानै दोनदोंमोननो आरो बे मोसौनि मुङाव बियो फांसे बेहेल बिफां गायनानै दोनदोंमोननो। दा बे बेहेल बिफाङानो देरनानै सनानि फिथाइ थायग्रा जाबायनो। गामियाव गोबां मानसिफोरानो रायज्लायसोगारदों। हाब नङा जाखोसै? सिगां अबे बे बारिनाव बुंदोंमोन माथो हानाय सना खोना मोनाखै दुंलाय? नाथाय आं गावनि मेगनजों नुथारदोंमोनलै। जेब्ला आं नायखोमाहैदोंमोन अब्ला मोसौआ सना खिगासिनो थारमोन। जेखि जादोला बिसोरो बावगारदो दे। र' आं गामियाव एसे खबर लाहैबावनि नंमारगोना नंमारा। बेबादि होननानै बियो गामि फारसे ओंखारलांफिनो। गामिनि माखासे मानसिफोरा गामिनि जिरायग्रा बिफां सायहायाव जिरायनानै गोबां बाथ्रा सावरायलायदोंमोन। मानजुआ नुनानैबो नुयै बायदि जानानै एरायलाङो। ओजों अरना बै सना फिथाइ थायनाय बिफांनि सोरगिदिं बेरा होजोबनायसै आरो बियो बाहाय जिरायनो थाखाय मोनसे न' बानायनानै दोननायसै। मानजुआ बेखौ नुनानै साननायसै, हाब माथो मानसिफोर होननाया नंमारगौ। माथो बे बिफाङाव गोबां सनानि फिथाइ थायमारबाय। र' आं दानो थांनानै आंनि बिसिखौ खिन्थाहैनि। बे बाथ्राखौ बिसि सोमस्रिनो खोन्थानो थाखाय बियो थाब न' फारसे गिदिंलांफिननायसै। हाब बाहाय दंफैयो नोङो? बेखौनो न'आवसो गाबज्रिहैलाबायदों आंहा। ओमफ्राय बाथ्राया थारैनो सैथो जामारबाय। थारैनो बे बिफाङाव गोबां सनानि फिथाइ थायमारदों। बाद हो नोंनि नुनाया बेखारसो। आं बेयावनो थांनानै नायथारगोन गाबोन। हाब नों आंनि बुंनाय बाथ्राखौ फोथायमारा आरो। दे नों गाबोन गावनो थांनानै नायदो। हर जानाय लोगो लोगोनो बिसोरो थाबैनो उन्दुनायसै, मानोना गाबोन सोरांनाय लोगो लोगो फुङाव बिसोरो नायनो थाखाय थांथारनांगौ। ओजोंहाय फंबाय अरना बे बिफाङावनो हरमानि खामानि मावगासिनो दङ। हाब माब्लाबानो गोबां हर जाबाय माथो। उन्दुनो ओंखारनायबो मोनबाय। र' दा थांनानै गाबोन फुङाव मावफैफिननांसिगोन। बेबादि होननानै बियो न' फारसे ओंखारलाङो।
ओजों मानजुमोना सोरांनाय लोगो लोगोनो बिसि फिसाय सानैजों बै बिफांखौ नायनो थाखाय ओंखारलाङो। हाब माथो नों हानाया नंमारगौसो। हा माथो नुदों आं नोंखौ माब्लाबा थगायफेरो? बै सानखालिनाबो सैथोमोन। बिसोरो सानैजों बै बिफांखौ नायनानैनो बायदिसिना बाथ्रा सावरायबाय थायो। बे समावनो फंबाय अरना फैनायसै। हाब आदा आरो बाजै बबेयाव थांनो एफा फुङाव ओंखारबोखो नोंसोरलाय आरो बे लामायाव मा थाबाय थाखो? हाब फंबाय नों फैबाय गाहाम जाथारबायलै। नै नोंबाजैया मोनायाव बिराद गाज्रि सिमां नुदोंमोननो। बेखौनो नोंखौ माबा जाबाय साननानै फुङाव लेंबाय थानाय नुवाखै। माब्रै दं आगै? मोजाङैनो दं बाजै। आरो नोंसोरो? जोंबो मोजाङै दं फंबाय। बेबायदिनो बिसोरो मोजां गाज्रि गोबां बाथ्रा सावरायलायो। अरनाबो दा गोदोनि बायदि जाम्बा नंलिया। बियो बुजिनो हाखाबायदि बिदा बिबाजै सानैयाबो गाज्रि सिमां नुनायनि थाखाय फैयाखै, नाथाय बे बिफांनि सोमोन्दै मोनथिनो थाखायसो फैदों। बिदा बिबाजैया बेनि सोमोन्दै सोंनाय लोगो लोगोनो बियो गासैखौबो थगायनानै बुंनायसै। हा बे बिफाङालाय माबोरै सना बायदि फिथाइ थायखो फंबाय? बियो बेबायदि खालामोब्ला न'आव थानाय मोसौ मासेखौ बुथारनांगौ आरो बे मोसौखौ बुथारखांनायनि उनाव मोनसे जायगायाव फबनो लांनांगौ आरो बे मोसौखौ फबनायनि सिगां जों बे जायगायाव मोजाङैनो फुजा होनांगौ आरो बेखौ फुजा होखांनायनि उनाव जों मोसौखौ फबदो, जों बाहाय फांसे बिफां गायनांगौ आरो बे फांसे बिफां खाथियाव जोङो मोनसे आलारि बाथि सावनानै नोंनो मा नांगौ बेखौनो बिनांगौ, अब्लानो बेबायदि मोननो हागोन। फंबाय अरननि बेबायदि बाथ्राखौ खोनानानै अरननि बिदा बिबाजैया जोबोद खुसि जानायसै। न'आव सौहैनाय लोगो लोगोनो बिसोरो फंबाय अरना होननाय बायदि गावसोरनि न'नि मोसौखौ बुथारमारनायसै। बे बारावबा हले आंखौ रावबो माहाजोन जानायनिफ्राय हमथानो हानाय नंला। एबारसो आंबो जोबोद माहाजोन जानो हासिगोन। एबारसो सानायखौ फुरा जासिगोन बादि मोनदों आं। बिसोरो थारैनो फंबाय अरना होननाय बायदि खालाममारनायसै। मोसौखौ फबनायनि सिगां बिसोरो बै जायगायाव फुजा होनायसै आरो मोसौखौ फबखांनानै बिसोरो बै जायगायाव थाइजौ फांसे गायनानै दोननायसै। दान मोनसेनि उनाव बिसोरो फैनानै बै जायगायाव फुजा होफैबावनायसै। बेबायदिनो बिसोरो दान मोनफ्रोमबो बै जायगायाव फैयै बेबायदिनो फुजा होफैयो। बेबायदिनो अरनाबो गावनि बै जायगायाव सानफ्रामबो खामानि मावबाय थायो। बा बोसोरनि उनाव मानजुआ बै जायगायाव थांनानै नायफिननायसै। आइया मा जानाय जाखो बेलाय? माथो आंनालाय बिफाङा माथो थाइजौ फिथाइसो थायबाय। हाब आंथ' फंबाया जा थिनो बेखौ गासैबो खालामजोबथारदोंमोन माथो। हा बोरैथो आंना सना थायनो रोंलाय जाखो दे? सिगाङावबो मोसौआ सना खियो होननानै मोसौखौ खावनानै लायबाय, बेबो खिजासै आरो बे बारावबो थाइजौआबो बिदिनो जाबावबाय। न'आव थांनानै बियो गासै बाथ्राखौनो बिसिनो खोन्थाहैजोबो। सोमस्रि, जोंनिया माथो थाइजौ बिफाङा थाइजौ फिथाइसो थायबाय। फंबायनि बायदि जोंना माथो सनाखौनो होआसै। थारैनो जों फंबाय अरननि सायाव जोबोद इनाय खालामबाय जानांगौ। आं दिनैसो गासैखौबो बुजिजोब्बायदि मालायखौ इनाय खालामनायनि फिथाइया माबायदि जायो। मालायनि मोजांखौ नुनानै लबजा जानानै 5 बोसोराव जेबो मावा दाङा थानायनि फिथाइया दिनैसो जों मोननो हाबाय। जों दानो फंबाय अरननियाव निमाहा बिनो थांनि। बिसोरो अब्लासो गावसोरनि गोरोन्थिखौ हमदांना मोननानै जोबोद दुखु जानायसै। हाब आदा आरो बाजै मा जाखो? मा गाबलाबायखो? न'खरावसो माबाफोर जादों नामा? देलाय आंनो खोन्थालाय, माबाफोर जादों नामा? आं नोंसोरखौ माबाफोर हेफाजाब खालामनो हायो नामा? जोंखौ निमाहा होदो फंबाय, जों नोंनि सायाव जोबोद इनाय अयथासार खालामफ्लांबाय। जों दिनैसो बुजिजोब्बायदि जों नोंनि सायाव माबायदि इनाय अयथासार खालायदों। जोंखौ अननानै निमाहा होदो फंबाय। गावनि सासेल' नायल' जाल' फंबायखौ माबायदि अननांगौमोन, आं बेबायदि अननो रोङासै फंबाय नोंखौ। बिदा बिबाजैया गावसोरनि गोरोन्थिखौ हमदांनो हानायखौ नुनानै अरना जोबोद खुसि जानायसै आरो बियो बिसोरखौ निमाहा होनायसै। बै सानखालिनिफ्रायनो बिसोरो न'खर गंसेयावनो ज' सिगांनि बायदि थानो लाफिननायसै।
रथ'नाय रथ' जोंनि भिडिअआ दासिमबो जोबाखै, स्ट'रिया जोबदों। दा आं नोंथांमोनखौ माखासे बाथ्रा खावलायनो सानदोंदि गोबाङानो आंनि भिडिअखौ नायनानै दासिमबो साबस्क्राइब खालायाखै। अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामब्लानो जाबाय आरो लोगोफोरनो जेसेबां हायो एसेबां शेयार खालामब्लानो जाबाय। गोजोन्थों।